थुनलाइ राजा देरहासार बान्था गथायनाय फोरबो नीलेश्वरन स्वर्गियारिनि बानजायनायाव एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन अबयापुर बे हाबाफारिखौ 2023 मायथाइनि जोबथा सान 31 डिसेम्बर फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय बेलासे 5 रिंगासिम आसाम अरुणाचल सिमनानि गब्लागाथोन मधुपुर हाजोआव खुंफुंदों। बे हाबाफारियावनो मासिगिरि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि दानि बोसोनगिरि शिवराम बसुमतारिया। बेखेवगिरि महरै नुजाथिदों बिबुंगोरा सिमेन्ट कलेजनि गोरायुं दनेश्वर नार्जारि लोगोसे बराय बिबुंथि लाखियो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि निरन ब्रह्म। बिथांमोननि मासि लानाय हाबाफारिया मोजाङै मोजां जालाङो। लोगोसे बरदली बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गौरामुख दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय मावथि बिथांमोनहा बाहागो लायो। लोगोसे गगामुख दखरा आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो मावथि बिथांमोनहाबो बाहागो लायो आरो ओनसोलनि बायदि बायदि बिबानाव थानाय गेदेमा मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लायो। गगामुखनिफ्राय बिमल गयारिनि एक्सक्लुसिभ रिपर्ट बडलेण्ड बुब्लि। खुलुमबाय बे समाव दङ आङो बडलेण्ड बुब्लि बिमल गयारि एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन अबयापुर गा बाथि थुनलाइसि आड्डा आयदाया थांखांनायखौ गोसोखांनाय गाबोननिफ्राय गोदान सिमां सुजुनाय बे आयदाखौ एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन अबयापुरा खुंफुंदों। बे समावनो दं जोंनिफ्राय सिमेन्ट कलेजनि गोरायुं सार बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन। माबायदि मोनदों सार दिनै एनपि हिउमेनिटी फाउन्डेशननि जिथुनि गा बाथि थुनलाइसि आड्डा फैनानै बाथि थुनलाइस्रि आड्डा बे हाबाफारियाव नुजाफैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ खुंदों मिंमांनि साहा गब्लागाथोनाव अरुणाचल हाजो सेराव आरो बेवहाय गागि खन्थाइगिरि लिरगिरिफ्रा नुजाफैनो हादों। जोबोद गोजोननाय मोनदों आङो आरो बेबायदिनो खुंबाय थानांगौ होननानै आं सानो इयुनावबो जाहाथे खुंलांनो हाथों। बे समाव नोंथाङा बेखेवगिरि महरै बेयाव फैनो मोननानै माबायदि मोनदों? बे समाव आङो बेखेवगिरि जानानै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बेबायदि थुनलाइ आड्डा थुनलाइनि जिथु हाबाफारि बेखौ जों जेब्लाबो लाबाय थानांगौ। बेखौ लानो रोंदों जोंहा मिंमां ओनसोलनि बर' लिरगिरिफ्रा आरो बेवहाय जोङो मोननै जिल्लानिबो लिरगिरिफ्रा हेफाजाब होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मिंमांनि साहा गब्लागाथोनावनो खुंदों अरुणाचल हाजो सेराव आरो दिनै बियो जाफुंबाय होननानै आं सानना लादों आरो बेवहाय नुजाफैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मिंमां ओनसोलनिनो जा थुनलाइस्रि आड्डानि दैदेनगिरि नीलेश्वरन स्वर्गियारि आरो बेजोंनो लोब्बा थानाय लिरगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर होयो। जोबोद गोजोननाय मोनो आं बिदिनो गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय मावफुंनायाव हेफाजाब होफैदों लिरगिरि बा खन्थाइ लिरगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंथ' सिगांनिफ्रायनो खावलायबोगासिनो दं गोदान जा गोजाम जा जेब्लाबो लिरनायखौ दागार सान हर लिरबाय था। जोंनि सानजाहा खन्थाइ आरो सुंद' सल' बे बेलायाव एसे बांबाय नाथाय सल'माया एसे खम जानानै दङ आरो गुबुन गुबुन थुनलाइयाव एसे खम जानानै दं जेरै थुनफावथायाबो एसे खम जानानै दं। दा बेखायनो मोनफ्रोमबो थुनलाइनि आयदायाव जाहाथे आखाइ होयो आं लिरगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो। बेजोंनो लोगोसे आंनि साखाथियाव दङ लखिमपुर जिल्लानि सासे खन्थाइ लिरगिरि फोरोंगिरि सार महेन्द्र स्वर्गियारि सार बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राखौ मिथिगोन। मा बुंगोन सार जिहेतु दिनै एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन गा बाथि फैनानै सारा माबायदि मोनदों आरो खन्थाइनि गेजेरजों बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिसिम आंनिफ्राय साबायखर बावबाय। जोङो बे गब्लागाथोनाव गब्लागाथोन बे अरुणाचल प्रदेश आरो आसामनि जाबायदि सिमाना हाजोआव फैनानै जोबोद मोजां मोनदों। सिगांनिफ्रायनो एनपि हिउमेनिटी फाउन्डेशन अभयपुरनि बिगोमा आफादगिरि नीलेश्वरन स्वर्गियारिया आंनो फोरमायहरबाय थाखादों सिमोनबो बेबायदिनो हेफाजाब होनायनि बाथ्रामोन। बेनिफ्राय देग्लाय बांसिन मोजां मोनदों मानो होनबा गोदो जेरैहाय मानसिफ्रा ज' जालायनानै बेबायदि थुनलाइस्रि आड्डा फालिबोदोंमोन बेनिफ्राय देग्लाय बांसिन मोनदों आरो लोगोसे दिनै जाय आफादगिरि बिबानाव दङ मासिगिरि बिबानाव दङ
शिबराम बसुमतारी बिथांखौ मिथियै बाथ्रा गैया धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा सासे लिरगिरि मेथाइ खनगिरि दैदेननायाव आरो आंनि लोगो धनेस्वर नार्जारिया सासे थुनलाइगिरि आरो बांसिन खामानियावनो थुनलाइनि खामानिखौ मावो हेफाजाब नुदों आरो जाबायदि खन्थाइगिरिफोरनि लोब लोब फैनानै बाहागो लादों आरो बिथांमोना गावबा गावनि मावनो गोनां खामानिखौ मावदों हांख्रायनाय लेखा बिथांमोना दोंफा दोंफा सोरबा दोंनै गाहाम खन्थाइ आवरायदों आरो खन्थाइफोर आवरायनायनि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइ एबा असमिया थुनलाइयादि जौगानांगौ बे बाथ्राया बेरखांदों दानि जाखांबोनाय लाइमोन सेंग्राफोरनि थाखाय बे मोनसे मा जाना थागोन मोनसे थुलुंगा जाना थागोन बे थुलुंगाखौनो मोननानै दानि लाइमोनफ्रा थुनलाइयाव गोसो होगोन गोसो होनानै जौगालांगोन बेखौनो आं सानो बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोजों जोबोद साबायखर बावदों आरो जायनो बेसिम फैनानै बे अभयपुरनि एनपि हिउमेनिटी फाउन्डेसनजों लोब्बा लानानै जाबायदि खामानि मावबोबाय दं बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो नुनो मोनगोन बेबायदिनो फैयै फैयै खालमासि बिनि उनावबो जोंनि थुनलाइगिरिफोरनि जाबायदि हेफाजाब बे हेफाजाबखौ मोनबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों एसेनोसै साबायखर बेजों लोगोसेनो आंनि साखाथियाव दंबावो मिमां हालामनिनो सासे मेलेमजिबि सार आरो लोगोसे बारग' फोरोंगिरि सार बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्रा मा बुंगोन सार जिहेतु गिबियावनो बड'लेण्ड बिथां लंकेश्वर आदा आदायाबो बे फोसावगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय बे थुनलाइस्रि आड्डायाव आंथ' फैबाय थायो आरो बाहागो लाबाय थायो आं दिनै बे बाथि थुनलाइस्रि आड्डायाव फैनानै गावखौनो गोजोननाय मोनदों मानोना दिनैनि बे आड्डायाव आंखौ सासे थुनलाइगिरि हिसाबै थुनलाइ राजा महरै मान बावदों आं बुंनो सानगोन जि जायगायाव जोङो गब्लागाथोन थुनलाइस्रि आड्डाखौ खुंबाय थादों बे जायगाया गेरमिया दैसा रुगुंनि मोनसे जायगा गेरमिया दैसाया सिगां समाव धनस्रिपुर सलसलि आरो 3 नं मानिकपुर गामिनि गेजेरजों दा जि थाराजान दैसा बोहैगासिनो दं बेजोंसोमोन आरो बे दैसाया नैबे थुनलाइस्रि आड्डा खुंनाय मधुपुर गामिनि खर'आव बालाजों गोथेनानै सानजा मोखां जानानै हरै खोलाथिं बोहैलांदोंमोन नाथाय बे दैसाया 72-73 मायथाइसोआव थोंजों बारस'लांनानै ओरै बाल्थिंपारा नारेंगुरि थिंजाय बोहैलांदों आरो गामियाव लोमसावहैदों बे गेरमिया दैसाया जोंनि मोनसे जारिमिनारि दैसा बे गेरमिया दैसाखौनो लानानै आं बिजाब गांसे लिरदोंमोन गेरमिया दैसा सेर सेर बे गेरमिया दैसा सेर सेर सल'मायाव जोंनि मिमाङारि बर' सुबुंफोरनि गोलाव जारिमिन दङ राजखान्थियारि समाजारि आरो रमान्टिक सल'फोर बेवहाय हाबनानै दङ बे सल'माखौ फरायोब्ला नोंथांमोना बयबो मिथिनो हागोन जियानो जा आं दिनै बेहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोननायनि मोनसे आरो जाहोन दंबायो दिनैनि बे थुनलाइस्रि आड्डायाव मोनसे लाइसि दिहुनदों बे लाइसिया जाहैबाय थुनलाइस्रि माने लाइसि दिहुननाय जादों बियो ससियेल मिडियायाव बेखौ नायनो हागोन इउटिउब फेसबुक बेफोराव नागिरबाबो मोनगोन बेनि लिंकफोरखौ मोनोब्लानो बयबो फरायनो हागोन फरायनोथ' नङा नायनो हागोन आरो बेहायनो आं मोनसे बाथ्रा बुंबावदों जे जोंनि गेजेराव जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव
फरायनाय जि आखु बियो जोबोद खमायबोनो हमदों जोंनि इयुन जेनेरेसना मबाइलजोंनो गोदोहाबनानै थादों बिथांमोना बे इमेल थुनलाइस्रिनि गेजेरजों मालाबा मालाबा सम मोनोब्ला नायनो हागोन मिथिनो हागोन आरो थुनलाइनि जौगानायनि खामानियाव बिथांमोनाबो हेफाजाब होनो हागोन एसेनोसै